Hello everyone, welcome back to Mithi Nursery. जों दा माने मार्केटाव थांनो एसे ओंखारबोदों मानोना गाबोन सानदे ना जेबो मोननाय नङा ओंखायनो दिनैनो ओंखारबोबाय एक्चुअली गाबोनहाय बै उनाव थाबायबाय थानाया मालिशा नार्जारिया बिनि बार्थडे दं आरो दा केकखौथ' जों अर्डार खालामबा मोनला नालाय ओंखायनो जों माने रुमावनो केकखौ बानायगोन आरो ओंखायनो जोङो दा केकनि थाखाय बुस्थु लानो थांगासिनो दा जोंनि रुमनिफ्राय थाबायनांगौ ससे थाबायबाय ओमफ्राय मास्कखौ गानथ'वाखै जोङो दाहाय गानगोन आरोखि ससे बे हाइरडखौ मोनबा गानगोन जोङो दा मास्कखौहाय ओमफ्राय दा नायदो जों मा केकनि थाखाय मा बुस्थु लागोन ससेनिफ्राय जों रिक्सा गाखोनोसै दा नायबाय थादो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय था होमबाना नुगोन आरो जों मा लागोन स' थांबाय थानि मास्क गानबाय आं नै मास्कखौ गानबाय जा सान्दुं ना थाबायगासिनो दङ जोङो दाबो रिक्सा गाखोनोसै मोनथारनोसै नायदो हाइवेखौ मोनबाय जोङो दा ओइ ससेनिफ्राय रिक्सा गाखोनोसै रिक्सा नुहुरदोंना बेनिफ्राय रिक्सा गाखोनानै थांसिगोन जोङो दा नायदो गुवाहाटीया मा हालोद जानानै दं मैगं बाजार गारि हाइवेखौ मोननोसै ओमफ्राय दा रिक्सा गाखोनोसै কিমান ল'ব 40 টাকা মানে এনেকে ঠিক আছে বল जों दा रिक्सा गाखोनोसै रिक्सा मोनबाय जोङो नै रिक्साया जोंना गाखोनोसै जोङो दा फट' मोनसे गाखोदो रिक्सा गाखोनानै थांसै जोङो बिराद सान्दुं ना रिक्सा गाखोबाय मास्कखौहाय ना सानै थाबा सासे गानबाबो जायो सासे गानाबो जायो दा जों रिक्साजोंहाय थांगासिनो वाव सान्ति मोनदों माने बेसेबांबा दिननि उनाव रुमनिफ्राय ओंखारदों ना माने बार खोलो गुवाहाटीखौ देखायनोसै एसे नायदो गुवाहाटीखौ एसे माबायदि जानानै दङ नै गुवाहाटीया गारिफ्रालाय खारगासिनोआनो आरो खारनायालाय सानावहाय खारनो हायो आरो गारिफ्रा नै गुवाहाटीया ट्राफिक जाम बारा एसे खम आरो जों दा ओरै सिद्दा थांगोन नै जोंना रिक्सावालायाबो मास्कखौ गानबाय माथो खालामबावनो उफाय गैला माथो खालामबावनो उफाय गैला बेसोरा लकडाउनावनो बार्थडे जाबाय दा बासबो खारगासिनो बास नायदो जोंहा मार्केटाव फैनायखाय दख'ना गाननो हायासै एसे मडार्न ड्रेस गाननांगौ जायो गासिबो आदामोन जोङो दा हाथायाव फैनायावहाय दख'ना गाननो एसे खस्थ' जायो आरो ओंखायनो जोङो माने जों जिखौ सामफ्रामबो माने गानो बेखौ गाननाय जाबाय माने दख'ना गाननानै फैबा एसे माने खस्थ' जायो रिक्सा गाखोनाय मानाय ओंखायनो माने जोङो दिनै दख'ना गानाखिसै आरो गाज्रि मोननाङा बेखौहाय निमाहा बिग्रोखाबाय आरो गाज्रि कमेन्ट दाहरदे आदामोन सफैबाय जों दा खिन्थु जों दा माने ओइ लोगो सासेखौ लोगो सासेया नेनानै दं माने जोंखौ माबाया मिसिं परिस्थितिया मिसिं स्टिल नेनानै इधर से बैलाय मिथि एखला रखारिला हबो बर' रायज्लायफ्लांलायबाय आं रिक्सावालाजोंनो माने बेखौ नेनानै दं नालाय जों माने केक बानायनोहाय मोनसे केक बानायग्रा मोनसे माबा बाउल बायनो नागिरदों ओंखायनो दा जों सफैबाय दा जों ओंखारगोन नेर' सफैबाय जों दा नै करिया नेनानै दङमोन याते लोबे जों माने बाउल मोनसे बायनो नागिरदों आरो केक बानायनो थाखाय बेखौनो लांनि दा जों नायनोसै नै इमान সৰুটো নালাগে দাদা ডাঙৰটো এইটো দিয়ক এইটো লাষ্টৰটো না কিমান হ'ব 180 টকা লাঞ্চে না বেবে এইটোৱে ন কিমান কৈছে 180 ना बेखौ लानोसै जों दा केक बानायनो थाखाय बाउलखौ
ঠিক আছে লৈ ল ন ঐ লাঞ্চি না এইটো দি দিয়ক আৰু কি বেলেগ আছে নেকি অলপ এনেকুৱাই এইটো স্লিম স্লিম লানা নহয় এইটো কিবা খুতৰি দেখোন এইবিলাক নহ'লে এইটো দি দিয়ক দাদা এইটো দি দিয়ক बावखौ लाखांबाय जों दा लाइन थांसै केकनि थाखाय बुस्थु मा लागोन जों दा नायबाय था जोङो मोनफैबाय शपिं माबायावहाय जेराव जों केकनि बुस्थु बायगोन नयनतारायाव सफैबाय जोङो दा बेयावनो जोङो केकनि थाखाय शपिं खालामगोन आरो नयनतारा 6 माइल नयनतारा जों दा लाइनाव थानांगौ जादों आरो नै लाइन डिस्टेन्स मेनटेन खालामनो होदों नै चेक खालामगोन माने जोंखौहाय लाइन नायदो फार्स्ट टाइम कर'ना टेस्ट खालामजागोन आं गिलायलांदोंबो आं एसे बोरैबा बेमारा गैयाबाबो बोरैबा ओंखारनानै होबा मा जानांगौ फार्स्ट टाइम कर'ना टेस्ट खालामजासिगोन आं बा गिलायलांदोंबो आङो माने बोरैबा टेस्ट ओंखारबा मा जानांगौ होननानै ओरैबायदि फानि जाबाय मिन्थिबाय ना जोङो माने नयनतारायाव ओरैबायदि लाइन जानांबाय आरो थाबखौनो हाबनो मोनासै ओंखायनो माने जोङो आरो कर'ना टेस्टबो खालामबाय थादों नालाय जों मा खालामखो दा जोङो बेयावहाय एन्ट्रि जायालाफानो जोङो ओंखारबोबाय आरो जों दा बाहेरानि बेलेग गेलामाल दखानावनो माने शपिंखौ खालामसिगोन आरो नयनतारायावबो बिराद गोबाव नेनांगोन ओंखायनो नेबाय थानो हाला माने नायबाय था जों आरो मा लागोन बहाय ओमफ्राय दा जों बेयावहाय केसि क्लाबावनो हाबसिगोन आरो गेलामाल दखान गिदिरनो नैबेयाव सेनिटाइज खालामदों दा जों मा लागोन नायबाय था किल' गाननो बाबा गयो आटा लबि नाखि दा जोङो नायगासिनो কি লাগে বুলি কৈছে পৰি কি লাগে কৈছে ৰিফাইন আকৌ ইয়াত নকৰা बेयावबो मैदायानो गैलानो आरो बेलेगावसो नायनांसिगोन जों दा जोबजोब्बाय माने बुस्थुफ्रानो मैदायानो गैला मैदा नायनो खुदिसासो एबार गैलानो जों बेयावबो बुस्थु मोनासै माने जोबजोब्बाय बुस्थुफ्रानो ओंखायनो जों दा आरो दखान सोलायलायबाय जों दा आरो बेलेग गेलामालाव नायनोसैलाय ओरैबायदि सान्दुं ना हाथारला दा सान्दुं गोसा ओरैबायदि सान्दुं माने दखान सिङाव हाबनो होला बाहेरानिफ्राय बिनांगौ आरो दा आंखौ नायदो बाहेरायाव थानानै आं बिगासिनो दं बिसोर होगासिनो दं এইফালে হা রাইট সাইডত এইফালে অলপ এইফালে এইটো আরে रिक्सावालायाबो दिनै माखौबासो गाखोफ्लांबायहाय मिन्थियाबो खिन्थाबाबो माबा एसे खोमाबो खोनाया बेंग्रासो सासेया गैया नै सासेया माने शपिंखौ खालामखांबाय जोङो शपिं खालामदोंबाबो सब बुस्थुखौनो जों मोनजोबासै गाबोन खावसे लाबोसिगोन माबाया आंना मिसिङा लोगोआ ओमफ्राय सासेया बेंकआव एसे खामानि दङ दा बेंकआव थांबाय बियो दा फैसिगोन होनदां हारसिंखौबो नै खनोनो हाला आङो हारसिङै आरो रिक्सावालायाबो खोमा बेंगाबावसो खम जाला दा जों रुमाव थांगासिनो दा जों सौफैबाय फाइनालि दिनैनि बाजार खालामनाया ओरैबायदि खस्थ' जादों बापरे माने फार्स्टआव थांबाय हा नयनतारायाव शपिं खालामनानै थांनाया नोंसोर नुखादों नयनतारायाव थांदोंमोन जोङो लाइन जाबाय लाइन जानानै माने बयखौबो मा होनो कर'ना टेस्ट खालामदों आरो ओमफ्राय टेस्ट खालामसो सोदों दा परिस्मितायाथ' हाबबाय आंना लोगोआ मिसिङा हाबनायनि उनाव दा आंखौ सोथ'वासै आरो सोथ'नानै दसे गोबावनि उनाव सोयो ओमफ्राय आं सानबाय गोसोआव बोरैबाबा कर'ना गैयाबाबो जुदि ओंखारनांगौ खम जाला जागोनहाय आं हाबस्राला बेयाव परियानो शपिं खालामनानै लाबोदोंसै ओमफ्राय जोंना बाहेरायानो ओंखारबोबाय दाना आं हाबैनि मुलिसेबो हाबला ओमफ्राय मा जाखो परियाबो हारसिङै बाजार खालामा बेबो ओंखारबोबाय दाना आरो जोंथ' थांफिननो हाला बेवहाय ओमफ्राय दाना बेबो ओंखारना फैबाय आरो नेक्स्ट गेलामालाव नुखाबाय नोंसोरथ' नुखादोंना नुसि बे गेलामालाव हाबबाय बेयावबो गुथे बुस्थुफ्रानो जोबजोब्बाय शपिं मलाव जोबजोब्बाय ओमफ्राय दा मा खालामबावनो ओमफ्राय बेयाव मोनासै आधा बुस्थु जोङो गेलामाल दखानावनो लाबाय ओमफ्राय फैनानै बेयाव फैबाय रुक्मिनिगावआव
जोंनि खाथियावनो माने जेराव जों शपिं खालामबाय थायो श'रुम फिसा मोनसे दं बेयावबो माने ओरैबायदि दिनै स्ट्रिक्ट माने सब दरजा बन्द बाहेरानिफ्राय बिबाय था सान्दुङाव ओरैबायदि गोबाव गसंनानै थानांबाय बिनिफ्राय बिबाय लाबाय जेनथेन मोनबाय थेवबो सब बुस्थुखौनो मोनजोबासै आरो क्रिम आरो माखासे मा बुस्थु जोंना माबा थाबाय बाखि थाबाय बे बुस्थुखौ दा गाबोन माने माबाया लाबोसिगोन आरो आंना लोगोआ मिसिङा गाबोन आंनाव फैबा माखासे बुस्थुखौ आं जिखौ मोनाखै बेखौ लाबोसिगोन बिसोरो ओमफ्राय दा आं मा मोनखो नोंसोरनो देखायनोसै र' आं मा मोनबोखो बेखौ नोंसोरनो देखायनोसै दा आं मोनबोबाय मात्र डेयरी मिल्क चकलेट मोननै गिदिरखौ बेखौ केक बानायनायाव नांगौ आरो जों माबायदि केक बानायगोन गाबोन माने नों भिडिअ नुगोन नै दा डेयरी मिल्क मोननै मोनबाय आङो बेनि उनावहाय आं मोनबोबाय गाइखेर पेकेट मोननै लाबोबाय आं गाइखेरखौ पेकेट मोननै लाबोबाय ओमफ्राय लाबोबाय बेयावहाय सेनि लाबोबाय सेनि आधा किल' ओमफ्राय काजु पेकेट मोननै मोनबोबाय आं काजु ओमफ्राय मोनबाय आं रिफाइन लाबोबाय रिफाइन थावबो नांगौनो आंथ' मिथिया आं रोङा गाबोनबो बे मिसिङासो संगोन आरो ओमफ्राय बेयाव लाबाय जों मैदाखौ बेसेबां लाखोथाय बियो आधा किल' ना हाफ किल' मोनथाय 1 किल'आनो लाबाय खोमा 1 किल' ओमफ्राय आरो सिनि लाबोदों हाफ किल' बेनोसै ओमफ्राय लोगोसे बे साराय बायनायखौथ' नुखादोंना नै केकनि थाखाय बेखौ बायबा मोजां गल जायो आरो आंबो मिथियाबो ओमफ्राय नै बेयाव गाबोन केक संसै स' आंना खामानिफ्रा जाजोब्बाय खावसेखौ गाबोन बे लाबोसिगोन स' जों केकखौ माबायदि बानायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै माने जों शपिं खालामदोंमोन दिनै शपिं खालामनायखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय ओमफ्राय जों आरो नेक्स्ट भिडिअ माने आं केकखौ जों माबायदि बानायगोन मिसिङा माबायदि बानायनानै आंखौ फोरोंगोन माबायदि बानायनो बेखौ नेक्स्ट भिडिअ देखायनोसै मानोना सब एखेलगे होनांगौबाथाय माने भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन ओंखायनो दिनै एसेनोसै आरो लोगो मोनलायसिगोन थाबैनो बाय बाय